नायस्रां औवारिखौ जोङो देरहा होगोन आसा खालामनानै जोङो बेजोंनो ज' ओंखारबोबाय आरो जों बेजोंनो नांथाबसिगोन। खाम्फा बरगयारिखौ जोङो देरहागोन आसा गैया। दिनै 14 चिरांनि आन्दाराव थानाय सान्तिपुर पिअनि आन्दाराव सालगुरि गामियाव इपिबि राजनैथि हान्जायाव लोब लोब जयनिं हाबाफारि। बे हाबाफारिनि गेजेरजों गोबां सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफ्रा बुंदों जे इउपिपिएल दे सरकाराव थानाय समाव जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय जोङो जेबो अनसुंथाइ मोनाखै आरो फैगौ जे बिटिसि बिसायख'थियाव जोङो 14 चिरां हिसाबै नायस्रां औवारिखौनो जोङो देरहाहोगोन आरो जोंनि मोनथाय मोननांगौफोरखौ जोङो बिख'ना लागोन आरो खाम्फा बरगयारिया माब्लाबाबो बियो 14 चिराङाव देरहाहोनो हानाय नङा बेबायदि होननानै रायजो राजानिफ्राय सोंथि सिखांदों। आरो रायजो राजाया बुंबावोदि बे 14 चिरां हिसाबै जे नायस्रां औवारिखौनो इपिबि राजनिति हान्जानिफ्राय देरहासार खालामगोन आरो जोङो बिनि थाखाय खामानि मावनो थाखाय रेडि। आरो बे इपिबि राजनिति हान्जायाव खमसे खम 80 जनसो मानसिफ्रा बेयाव जयनिं जायो आरो बे जयनिं जानायनि गेजेरजों रायजो राजाया आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि माखासे आइजोफ्रा मा बुंदों फै जों दसे खोनासंनानै लानो। आदर्शखौ लानानै नोंथांमोना बे इपिबि राजनिति हान्जायाव हाबदों। खुलुमबाय। जोंनि हाबनायनि थांखियानो जाहैदों जोंहा सालगुरि सेल्फ हेल्प ग्रुप दं नालाय, ओमफ्राय बेयाव जोङो सारमोनाव इउपिपिएलनियाव जोङो थायोमोन, होखायोमोन, जों मदद होयोमोन। जोङो सालगुरि रोदोमस्रि सेल्फ हेल्प ग्रुप जानानै जों सारमोनाव अनसुंथाइ लुबैदोंमोन, जों बेखौ मोननो हायाखै। बेनिखायनो जोङो दानि इपिपि पार्टियाव जोङो अननाय अनसुंथाइ मोनगोन हास्थायनानै जोङो बेयावनो हाबबाय। जों नायस्रां औवारि सारखौ देरहाहोनो थाखाय दिनैनिफ्राय जान्जि खाफ्राबाय आरो जों मदद होखागोनबो। फैगौ जे बिटिसि बिसायख'थि, बे बिटिसि बिसायख'थियाव सोर राजनिति हान्जा देरहागोन होननानै सानो? जोङो अनजालि दैमारि मेमनि दैदेननाय नायस्रां सारखौनो देरहागोन आसा खालामो। खाम्फा बरगयारिखौ जोङो देरहागोन आसा गैया, माने जों सिगांनिफ्रायनो जों इउपिपिएलाव थाबाय थादोंबाबो जों जेबो मोनाखै। बिनिखायनो जोङो दा गोदान सरखारजोंनो जोङो मदद खालामनो सानबाय। आरो आंहा अरुनदय मोनोमोन सिगां, बेखौबो आं दानजाबाय। दा आंहा उनाव माबा मोनसे सुबिदा मोनगोन खोमा आसा दं जोङो। बिनिखायनो जोङो दा नायस्रां औवारिखौ जोङो देरहाहोगोन आसा खालामनानै जोङो बेजोंनो ज' ओंखारबोबाय आरो जों बेजोंनो नांथाबसिगोन। जोंनि उननि सुबिदाखौ जोङो मोनगोन आसा खालामनानै थाबाय।